guys दिनै नोंथांमोननो माबायदि गिदिर गिदिर डिजिटफोरखौ गोरलैयैनो डिभाइड खालामनो हायो बेनि मोननैसो ट्रिक होगोन स' गाइस फैदो दानिया भिडिअखौ जागायदोनि स' गाइस दानिया फैदो 5 जों एनि नाम्बार जों माबायदि डिभाइड खालामनो हायो जों नायगोन स' सापोज जों 1 निफ्राय जेसेबां नाम्बार दङ इनफिनिटी बे नाम्बारफोरखौ जोङो माबायदि 5 जों डिभाइड खालामो गोरलैयैनो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि सापोज आं मोनसे एग्जांपल लानि 573 by 5 जों बेखौ माबायदि रानगोन गोरलै आयदायैनो माबायदिखौ दिन्थिनो सानदों स' गाइस नायदो माबायदि जों बेखौ जेबो खालामनो गोनां गैया जास्ट क्रस 2 जों जास्ट माल्टिप्लाइ खालामना हो सानैखौ आरो बेनो जाबाय बेनि एन्सारा ओंखारगोन स' माबायदि 3 into 2 6 2 into 7 14 14 नि 1 थाबाय 2 into 5 10 10 to 1 11 स' जास्ट पॉइंट मोनसेनि उनाव मोनसे पॉइंट होबानो बेनो जाबाय बेनि आन्सार स' गाइस जोबोद गोरलै आरो नेक्स्टआव नाय मोनसे एग्जांपल लाबावनि सापोज 784 by 5 बेखौ जों रानबा ओंखारगोन साइडआव खिन्थु जों बेखौ जों गोरलैयैनो माबायदि दिहुननो हायो स' गाइस नायदो बेखौ दहायनि बायदि जास्ट 2 माल्टिप्लाइ खालामना हो 2 into 4 8 2 into 8 16 16 नि 1 2 into 7 14 14 नि 1 जों 5 जास्ट मोनसे पॉइंट होबाय स' बेनो जाबाय बेनि आन्सार स' बेबायदि मोनो आरो मोनसे होबावनि जास्ट 892 by 5 into 2 बेखौ माबायदि खालामगोन जोबोद दहायनि बायदिनो एखे स' 2 into 2 4 2 into 9 18 18 नि 1 थाबाय 2 into 8 16 16 to 1 17 स' पॉइंट 1 बेनो जाबाय बेनि आन्सार स' गाइस जोबोद गोरलै नोंथांमोना जोबोद गोरलैनो बुजिमोनबाय जानांगौ नेक्स्टआव नायदो दानिया 5 नि उनाव जों मा सापोज 25 जों रानोब्ला जों माबायदि आन्सारखौ दिहुननो हायो नायनोसै सापोज 1258 by 25 जों नुनायाव जोबोद गोरा बेखौ जों ओरैनो खालामबा 5 जों ओरै दानै जोङो गोरलैनो फिसायै खालामना लानानै जों रानैमोन खिन्थु नोंथांमोना गोरलै आयदा होगोन माबायदि जास्ट नोंथांमोना 4 दो माल्टिप्लाइ खालामबाय स' गाइस नायदो 4 into 8 32 नि जास्ट 2 खौ बहायबाय 8 into 4 32 नि 3 थाबाय 5 into 4 20 20 नि 3 23 स' 2 थाबाय 4 into 2 8 8 to 2 10 plus 4 into 1 4 1 to 5 स' 5032 जास्ट बेयाव मोननै डिजिटनि उनाव पॉइंट होबानो जाबाय बेनो जाबाय बेनि आन्सार आरो उनाव नायबा मोनसे एग्जांपल होगोन 2454 by 25 बेखौ जों माबायदि दिहुनगोन जास्ट 4 दो माल्टिप्लाइ खालाम माबायदि 4 into 4 16 16 नि 1 थाबाय 4 into 5 4 into 5 बेसां 20 20 to 1 to 21 2 थाबाय आरो 4 into 4 16 16 to 2 18 18 नि 1 थाबाय आरो 4 into 2 8 8 to 1 to 9 जास्ट पॉइंट बेनो जाबाय बेनि आन्सार स' जोबोद गोरलैनो बुजिमोनबाय जानांगौ नोंथांमोना आरो नेक्स्टआव मोनसे एग्जांपल होबावनि बे जाबाय 3524 25 स' 4 बायदि 4 into 4 16 1 1 थाबाय 4 into 2 8 8 to 1 to 9 so 4 into 5 20 20 नि 2 4 into 3 12 12 जों 2 जों 14 स' मोननै डिजिट बेनो जाबाय बेनि आन्सार स' जोबोद गोरलैनो बुजिमोनबाय जानांगौ नोंथांमोना स' आरो मोनसे आयदा होबावनि जास्ट
125 जों माबायदि डिवाइड खालामो स' साप'ज 450 स' नुनायाव जोबोद गोरा खिन्थु नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो सल्भ खालामनो हागोन माबायदि जास्ट नोंथांमोना 8 जों माल्टिप्लाइ खालामनो हागोन माबायदि 8 into 0 0 8 into 5 40 40 नि 4 थाबाय 8 into 4 32 32 to 4 दो just 36 स' बेखौ बेयाव मोनथाम होनांगोन मोनसे मोननै मोनथाम मोनथामनि उनाव पइन्ट होबानो बेनि एन्सारा जागोन बेनो जाबाय 3.6 लिरजागोन मानोना पइन्टनि उनाव थानाय जिर'फोरा जोंना भेलुलेस जायो बांसिनानो स' 3.6 बेखौ लिरनो हागोन स' गाइस नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेबायदिनो नोंथांमोना एग्जाम्पल लागोन हाबायो बेबायदि 351 साप'ज 125 बेखौ जों 8 दो खालाम डिभाइड 8 into 1 8 8 into 5 40 40 नि 4 थाबाय 8 into 3 24 24 दो 4 दो 28 yes 1 2 3 एन्सारा 2.8 स' गाइस नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' बेनो जाबाय नोंथांमोननि गोरलै आयदा स' गाइस नोंथांमोना जास्ट बे भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ जय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ एसेब्लाबो आइडिया मोनबाय जानांगौ स' गाइस भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ